दे स्टार्ट खालामदो बे नङा बैयो गाहायनि गोसोमा औ हेलौ लोगोफोर नै दिनै जोंहा गारि सोलोंनो नागिरदों बेखौ गारि फोरोंनो नागिरदों आरो नै गारि सालायनो नागिरदों नै आं खिबुनाव गाखोखाबाय बे बाव गाखोनानै सालायगोन आरो आं फोरोंग्राल' दे फैदो गाखोफैदो गारि सालायग्रा माबा खारदावबाय इलाय बाव गाखोदो बावसो गाखोनांगौ दा इलाय बाव गाखोदो ओमफ्राय नै बेखौ हेन्देलखौ हमदो फैद' फोरोंसै आरो रोङा गारिखौ सालायनो दाख्लै हारसिं सालायदोंमोन हान्थु थान्थु दुलुलायनानै थादों दे गाखो माथो सिसि सोनायनि माबायो गयो बेयो मावखायो बेबायदि बेखौ माबानो नाङा बेयाव लाइट सोग्रासो बेखौ मारै थिनांगौसो दे नै गाखोबाय नै मानसि फैनाया मा जायो दे बेखौ एसे हमदो ओरैनिखौ एसे बेखौ है माखौ खारबाय भिडिअ बानायबाय थाखो आरो जानला मोनला दे स्टेनाबो खारबाय बुखारसे दे गाबथानो हागोन हाया हायदा आयु सानाय नङा गाबथानो हाया आथिङा गाबथानो हाया बिना हनै गाबथाबाय दे स्टार्ट खालामदो बे नङा बैयो गाहायनि गोसोमा औ हनै गाबथानो हाया आथिङा ओरैनो आल फारसे गाबथारनांगौरा फारसे ओरैखा औ दे लासै दे आं फोरोङो लासै हगारल' नोङो बेखौ हगार ओमफ्राय नैबेखौ लासै सा हगारथार बे हगारथारदो औ बेखौ ओरै लासै सादो दे थ' लासै साथारथ' लासै सा एन्देला ओइ बारा नङा र' लासैल' सानांगौब्रा साब्रैबाय लासै सादो दे लासैल' जाबाय सानांगौ माथो सालायनो रोंहांदों एसे सालायदों आरो नों ओरै साब्रैलाबायनो नागिरो बिदि सालायथारथ' सालाय सान्दुं गोसाबा आखाइ हगारनांगौ रा बेखौ ब्रेकखौ हगारनांगौ बिदि साबा र' जाथ'बाय र' ओइ हाग्राबारियावसो दै लायनांगौ आरो जोंना नै दा दै लायनो थांनो नागिरदों नै अमाफ्राबो गारि फोरोंखां माखां नै दै लायनो थांनो नागिरदों दासो गोथौथार नायलाय गोजौमान खोखानांगौ हाग्राबारि ल'खा नै जोंनिया एकदम हाग्राथार आरो बेयाव हनै बे मुसारि खोंथेलायनायाव लायनांगौ ने दैया होद मोख्रा दंफैयोदां नै इलाय मोख्रा दंफैयो गाबदों मोख्रा फैयो नोगोदनो बेखौ लोंनांगौ आरो नै दंखल खुरनो हाथ'वाखैना बेखौनो लोंथ'नांगौ दा मिलाय ना दावलायखायो नै एम्बु बारलायनाय दैखर दंखल खुरनो हायागौ मानि लोंथ'नांगौ आरो बेयावनो माबा फैयो मोख्राफ्रा थारुन जाफैयो नोगोदनो थारुन गायनाय मा गायनायखौ हरै खारलागासिनो ओरैनो दंहैयो नै ओइनो मावग्लुबलायदों बिफां बावनो थायो आरो थासुमलि गायनाय माने फुनानै जाफैजोबो सालाफ्रा बे थाइगिर फिथाइया गैयालै लांदांसो खख्लिं खावनानै जाफैलायबावोसो थख्लिया फोरोंबाय आङो गारिखौनो सालायनो रोङा दाबो मोजाङैनो एकदम साब्रैलाबायनो नागिरो अबेबा सानानै दंफां माबा सिन्थायनो हाग्राबारि सिङावसो मैया हाब्र' होलाबायदों गारिखौनो गैया गारिखौ मोजां सालायनो रोङा एसे नांबावगौ लासैनो फोरोंलांगोन र' दारै आजानो दै लांसै बे आजा थख्ला आंनि फंबाय उन्दैसिन आरो बे दै लांसै थ' आजा दैया खावखांद' दैलाय बै मुगजों बे मुग गोथांजों हायखांदो दे आख्लाय एसे
हाजोआ दै हायखांबाय लांनोसै जोंहा एसे गोथौनिखौ हायखांहरा मैला माबायो ना दंलाय साम'बो मोनो नोगोदनो बाव मोनायाव अयथासार साम' ओंखारो बेवहाय साम' गोलाव गोलावनो दाबो दं नै गरफा गरनै नै फिसासो नै बिराद गिदिर गिदिर मोनो बे फिसासो नै बे हाग्रा बारिजों बेजों थांनानै बिदिनो थांनो आरो खनै नांगौ आरो मेरला मोनो ओमफ्राय सिब्रु ना मा होनो बेखौ ओरै मोनो आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय दैनि बेसरखौ मा होनोमोनलाय आजा बेखौ दैनि बेसरखौ औ सिंसाब होनो नामा नै बेखौ नै बारा मिथिलायलाङालै आंहा नै मेरला दंथारो गावदां गावदांनो खानानै जाजायोथ' खायाखैदां रावबो खायाखैदां नै मेरला दङ दैनि बेसरा मेरला दंथारो माथो ओरैबो दंबावोसो ओमफ्राय ओरै साहा लाइनजों थांबा मेरला दं हरैजोंबो दैनि बेसर गोजा हरैजों साहाजों ओरै नै लांगाब लांगाब दं बे गासिबो दैनि बेसर गोजा हनै रावबो खायाखैथ' खाफैनांगौ र' ओमफ्राय दैखर खुरनो हायागौ माने बिराद खस्थ' आरो दा जोंनिथिं ओरै दै लांफैनांगौआ हादान एरिया नालाय ओमफ्रायो दैखरफोर खुरोबाबो बिराद गोथौ खुरखानांगौ खाथियाव गैया दैयानो नोगोद गोथौआवसोखा एकदम गोथौ खुरथारनांगोन मानसिखौनो नुहुरलायिसो खुरनांगोन आरो गोथौआ होमबासो दै मोनहैगोन ओमफ्राय दा मेसेङावनो खुरखानांगौ मेसेङाव खुरोबा माने साबसिन जायो नालाय दैज्लांफ्राव दैया सायाव दावखोनानै थायो ओमफ्राय दा गोथौ नालाय दा गोथौआव मोजां आरो गोरान राननायाव मेसेङावनो दा खुरनांसिगौमोन आरो ना खुरहोनो हाथ'वाखै लाबो आं थिखोनोसो हानाय नङा थिखोनो गिलिर गोजौ मानखोथारनांगौ बेसे गोजौ मानखोनांगौ जोङो ने आजा एकदम गोजौथार एसे गोजानाव थारबानो गोजौथार हाजो गोजौसोखा जोंना बै बाल्थिंसे दैखौ थिखोना लानांगौ मेंगुलायखायो दासो ओंखाम जादोंमोन ओरैनोबा सान्दुंआबो गोसाथार गिदिंथारनांगौ दे दा नैबे आलु बागान आरो बे मानसिफोरनि बोरमाफोर फिसिनो मोजां ओमफ्राय जायगा गैला आरो दा बेसर माबा माबि फोनायखाय सैमाया फिसाया जोंना सैमा फिसा थाइजौ बिफाङा देरबाय नै सायहा लानो बिफां गायखाबाय हायो लासै दे थिखोलाय हायो दे लासै थिखोलां ओमफ्राय दरजा होनो हायिनि न'खौ मा खालामथ'ना दोनखो नै न'आ नै बिदि जिल' खोबथेना दोनथ'बाय अट'मेटिक आरो नै दुमथ्रबावनांगौ माने बे खिरखिया अट'मेटिक बे स्पेसियेल खिरखि नानिया ओरै उन्दुना दङ नै हैयांआव उन्दुथ'दों बै गोजौआव थिं दङ मोनसे दोथाल' नै सिखारबायसो माथो बेलाय स्पेसियेल आरो बे ओमफ्राय नै ओरै माइ दङ माइ जाबनानै दोनदों बेनो आरो न'आ बायह्रायाव ओमफ्राय बाव पकेट रुम बानायनो नागिरदों बाव जाथ'वाखै होबावनांगौ दङ बे सिङावनो खथाथाम नालाय दुमस'बावनांगौ आरो ओरै लामा
जोंनि हादाननि जिबना बेनोसै आरोना फुङाव सिखारनानै दै लायनांगौ एकदम मोनानि थाखायबो रेडि खालामना लाखानांगौ फुंनि मोनानि गासिबो रेडि खालामना लाखाजोबनांगौ आरो नङाबा जाया एकदम गोजानाव लायनांगौ नालाय मोनायावबो लायनो हाया ओंखायनो सानावनो रेडि खालामना लाखाजोबनांगौ एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै थेंक इउ बाय बाय